हेलौ लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायलायबाय नै दिनैहाय आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोननि गेजेराव आसा खालामदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो जुदि भिडिअखौ नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामना होबानो जाबाय नै दिनैहाय आरोबाव न'आवनो थानानै मोनसे गोदान भिडिअ आं लाबोलायबाय नोंथांमोननि गेजेराव दा मा खालामनो नागिरदों आं भिडिअखौ नोंथांमोननि गेजेराव देखायलांबाय थानोसै नाजों जामानसैना बेखौ लासै दा सालानि ना लाबोनोसै जा गरम मोनबायना खानायावनो बाबा फुंजानिफ्रायनो दिनै जि गरमखा दे लोगोफोर दायो माने जोंहा बाजाराव थांनो ओंखारलायबाय सुनिबार स्टेशन बाजाराव रौतानि स्टेशन बाजाराव थांनो ओंखारगासिनो दङ दा रेडि जाथ'वाखै आंहा रेडि जाबाय बिमा फिसा दाबो रेडि जायाखै नै ड्रेस गानगासिनो देलायगासिनो दङ बोथोराबो ओरैबायदि गाज्रि जाबोगासिनो दङ ओंखायनो मांबार थांनानै मांबार फैफिननो नागिरदों आरो जों बिराद गाज्रि बोथोर अखा खोरोम बोहांलायदों आरो ग्रोम ग्रोम होनाय ओंखायनो दा जोङो थाब थांनानै फैनोसै बाजारावल' मोनसे नांगौ बुस्थुखौल' लानानै थाब फैफिनसै आरो सम्भाबना दङ दिनै अखा हाखागोन कि हाखागोन बायदि मोनदां बाना जानो हासिगौ जि आवाज हरदों दा जोङो थांबाय थानोसै लोगोफोर बिदिनो जों मा मा देखायबाय थानो हायो जोङो देखायलांबाय थानोसै नै दानिया बाजाराव थांनो नागिरनाया माने टाउनावनो मोनफैनाय लोगो लोगो टाउन मोनैनि सिगांनो हेलौ फालौ अखा लोगो मोननानै दा साहा लोंथ'नो गोसो गैयामोनबाबो दा टाउनाव हटेलाव हाबनानै साहा लोंनो गोनां बायद' जाबाय अखा हाबाय थाबाय माब्लानि समाव बेखौथ' नागारखाला नालाय दा दसे जिरायनानै जों बेटारि गारिजों थांसिगोन आरो नै अखा हानानै जों माबायदि नेनांदों दखाननि बारान्दा माने बिल्डिं गोजौआव लोंदोंमोन नालाय जोङो ओमफ्राय दा बेवहाय नै अखा हानानै ओरै हुलुस थुलुस अखानो हागासिनो दं एसे खमायबाय आरो दा खमायनाय लोगो लोगोनो जों होलांथारनोसै गारिखौ गालांनानै बाइकखौ गालांनानै जोङो टट'जों थांनोसै आरो बेटारि गारिजों नै नेनानै बरिं जालायलायबाय नै दायो लोगोफोरजों सफैफिनबाय न'आव अखाबो लोगो मोनबाय दा बिराद गाज्रि अखा लोगो मोननानै जों टाउनावबो थाथ'नांबाय साहा लोंनानै टाइम पास खालामनांबाय बेनि उनावहाय गारिखौ टाउनाव गालांनानै मानो बेटारि गारिजोंसो थांनो गोनां जाबाय बाजारसिम दा थाङाबाबो जाया नालाय थांखाबाय टाउनाव फैफिनथावा माथावा अखा लोगो मोननानै ओमफ्राय बेटारि गारि गाखोनानै बाजारसिम थांनानै जेने नांगौ बुस्थुखौ लाखांनानै फैफिननो गोनां जाबाय आरो ओमफ्राय फैनाय समाव अखा लोगो मोनासै बिराद साफा बोथोर लोगो मोनबाय थान्दा माने स्रां जाबाय दा गैथ'वा अखायालाय गोगोमैनो हानानै थांबाय नै सफैबाय बेबो हाब्रु सुब्रु नांबोजोब्बाय नै रेजेटनाय सुस्र'नांलायबाय सान्दुं गैया नालाय सान्दुं गैया फिसाजोआ माबा जालुगासिनो हनै मोनबोनानै जाग्रा बुस्थु मोनबोनानै आंबो आथिं सुस्र'नोसै उनाव हेलमेटआ लांथ' माने साबिया लेथ्रा जाबाय बिरादनो हाब्रु गोजा मेरला दै बोहैलायनायसो दखानफ्रानो बारा नांगौ बुस्थुफ्रा खेवजोबनो हायाखिसै आरो फैनाय दखानिफ्राबो खम जाबाय दा मोजांमोन फुङावलाय बोथोरा ओमफ्राय गरम जाखाबाय थादोंमोन नालाय दा सन्देह जाखादोंमोन आङो अखा फैनो हागौ बियो होननानै अखा फैगोनबाथाय बिराद गरम जायो आरो दा फैमारबाय दा जेने सफैबाय आरो बे फिसाजोआ आथिं सैथांनि सेन्देला हाब्रु सिथाबबोबाय लामा हाखो गोदाना माने सेन्देलाव सिथाबजोब्बाय नै दा हनै जानाया सिगां माबा डेरि मिल्क माबा मिल्क दाबोनो जाफैबाय अखा हादों बिरादनो दा फैफिनबावनो हागौ अखा दा मा खालामनो एसे संब्रबनानै जानोसै नै मा लाबोखो नैबेखौ आङो दाउस्रि आथिं फुल गायनो होननानै लाबोदों आरोना नै दाउस्रि आथिं फुल गायनो न'आ जायाबाबो जोंना अर्गेनिक न'बाबो साजायनायाव दङ हाग्रा बंग्रा फुल गायनाय जायाफ्रा माबा चावमिन लाबोलाजोब्बाय नै मा लाबोखो चावमिन सौला ओमफ्राय नै बे फिसाजोनि सेन्देलबो लाबोबाय माबा हावाइ सेन्देल दंखायोबाबो नांगौ होननानै गोदान बिनायखाय गोदान लाबोबाय आरो जों होनो नागिराबा माबायदि मोनखो नै केरासिनबो लाबोबाय माने कारेन्टजों खुनु बिसास गैयाना मालाबा कारेन्ट थांबा मा सोलिनानै माबानो आरो फारसेथिं मा होनो
गेसाथ' मोननायनि बारा माबा गैला नालाय एभेलेबेल नंला अरफोर जरायनायावबो एसे एनै बेखौ बाहायनांसिगोन आरो ओमफ्राय जरायाबाबो लेम्प दङ नालाय कारेन्ट थांबा दा नै कारेन्ट खुन्था गुलुंनाय माबा गुलुंनाय बारहुंखा फैला फैलिजों कारेन्टआ थायाब्ला ओमफ्राय नै ना लाबोबाय एसे सालानि नासो ए नांबायदां उनाव आं आलाय जागौमोन मानो मालाबो बांद्राय जाबायना हाब बानलु सिब्र'बो लाबोबाय बेनि बेगरखौ गायबाय बिगुरखौ जानोसै वाह बरियालै 20 थाखानि थाइबाल' होदोंमोन थाइबानिल' थाइबा 20 थाखानि मोनसे फ्रियाव बिना लाबोबाय आरोना जानो गोथांखौ हरदो मोनसे होननानै बिसोरखौ गायसै आरो बिनि बेगरखौ गायजोबगोन आङो ओंख्रि गैयाबाबो ओंखाम सोमनानै जानो हाबावोमोनलै जोङो आगोलाव दाबो जानो हायो आङो ओंख्रि थावाबाबो बेखौ मोनामनायजों जानो हायो आरो मोनामनायजों गायनो लाबोबाय आलुबो एसे लाबोबाय 3 केजि लाबोबाय नामा बाराद्राय बुरजाबाबो सेवोलै नै 3 केजि लाबोबाय खांख्रिखला बे फ्राय एवजानो बिराद बरिया आलु होनानै दंबावो बेवहाय बिराद दाम बेनो आधा केजियाव 40 थाखा 80 थाखा केजि बिदिबा गैला बेखिनियानो लाबोबाय आरो नै लोगोफोर माने नाया जोंहा एवनांसिगौल एवनानै मैथाजों नैबेजों बरिया जानोसै दाना दै गुदुंजों सुनायखौ नै एसे बेरासै थानोनो हायामोन नालाय थानोनो हानाय नङामोन सोरबा जुदि ना एवनो रोङा दै गुदुङाव खनसे सोमनानै ला ओमफ्राय एव होमबानो बेरला आरो बेफोरबायदि एवनो हासिगोन जायगा खाथियाव थानानै मैथा बिलाइखौ होबाय नै जोंहा मैथा नै बाथोन बायदि जाखाबाय एग्लिजोब्बाय खारैफोरबायदि पानी देना खोबहाबनांसिगौल' ना बानलुबो नांला संख्रिल' होनांगौ बानलुआ बायदा दंखायो गथ'फ्रा थफ्रा हरसनसै बानलु राजा लाबोनायालाय औ बानलु राजायानो दं बानलु जोबागौ माने बेखौ जानांसिगोन खनसेनिखौ थाइसे जाजोबनो हाया नालाय बरिया गोदौबाय माथो बरिया सब्जि मैथा ना कस